बास হয়ে যাব হয়ে যাব। गाइसमोन साबोदानथा, अखा हाब्लाथाय नै जिबौआ नैबे जिबौआ जाहैबाय इन्जुर गुदुं, इन्जुर खना खना हाबना थायो। दा अखा हादों नालाय बयबो साबोदानै था, न'नि इन्जुरब्लाथाय बिराद गिनांगौ। खुलुमबाय लोगोफोर, सायखंबाय गोसोनालाव बयखौबो बराय हरलायबाय। लोगोफोर खानाय दारि लावलांजोब्बाय। दा माने सावन मास सोलिगासिनो दं नालाय बेनिखायनो सिनथ'वाखै। नै आंना नैबे न'आ फख्रियाव गोलैसिगोन नालाय दा बे न'खौ बेनिखायनो एरखुबाय थादों आरोना। नै मालाबा फख्रियाव गोलैनांगौब्ला नङाब्ला थिं सिं बाथाम साथाम मोननाय नङा, फुरा देमजोब्बाय, खुन्थाया गावजोब्बाय। बेनिखायनो माने एरखुबाय आरोना, बेखौ गैथारला, एसेल'थारसैमोन। नै माबायदि गावनानै गिब्रुजोब्बायमोन, नै गैथारलामोन आरोना। नै फिल्टाराव नांथाबाय। ओइ फिल्टारটো ভাঙিব দেই, এয়া ফিল্টাৰতে লাগি গ'ল। লাস্টে আস্তে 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 बिराद रोजा थिङा। बे न'आ सिगां गोदो बाबा बानायनायमोनलै, बाबा बानायना गालांनायमोन बे न'आ। ओमफ्राय बुस्थुआलाय न'आ थिगानोमोन, ओमफ्राय फुख्रि खाथिना फुख्रिया खुख्ल' खुख्ल' खुख्ल'नानै हाखौ माने जाख्ल'जोब्बाय आरोना। जाख्ल'जोबनानै खुन्थाया देमलांबाय आरोना, उफाय गैया एरख'नांगौ जाबाय। बिबार लाबोदों नै दाख्लै बायनानै फांथामजों 150। न'आवहाय माने बाथौ लगायोब्ला खला लगायोब्ला बिबारखौनो होनो माने बिबार गैया। बे न'खौनो बार बारब्लाथाय अखा हाब्लाथाय गोलैसिगोन नामा सानबाय थायोमोन। 1 hour later. गाइसमोन एरख'खांजोब्बाय थिंखौ, गिलुं गिलुंनो जि गिदों जाहैबाय मिस्ट्रिया गोलैजानो। एरखुजोब्बाय थिंखौ, माने गोलैबाबो गिनांगौ गैया, दै दंना फुख्रिया। नैबे फुख्रिया बिराद गोथौ, माने फुख्रियावसो गोलैगोन नालाय गिनांगौ गैया आरोना। मानसिया माने जेबो दोलानाय माबानाय जेबो चान्स गैया आरोना, आखाइ आथिं बायनायनि चान्स गैया। फुख्रिया गोथौखा, फुख्रियाव ज्रुम बारजुमबानो जाबाय आरोना। आस्ते आस्ते কৰিলেও টেনশ্যন নাই দে, পানী আছে না, মানুহ হাত চাত নাভাঙিব। পানীটো অলপ দ আছেতো, হাত ভৰি নাভাঙে না, টেনশ্যন নল'বি। फुख्रिया दैया नै बिसिमसो जागोनलै, इसिमसो जागोन आरो, इयाव नै इसिमसो जराव। थिगसे अखा हाबायना दायो लोगोफोर, अखा हाब्लाथाय खामानियानो एरा लस जायो, हाजिरा लागायनाया अखा हाबा। जोब्बायानोमोन, थिंखौ एरख'खांजोब्बाय, बाथामा मोननै मोनथामसो दंबावोमोन आरोना। अखा हाबायना नै दायो लस जायोलै अखा हाबाथाय, अखाया गोसाथार। जोब्बायानोमोन, मोननै मोनथामसोल'सै नै बाथामा, खुन्थाया गोलैलांखाबाय डाइरेक्ट दैयाव, अवालाबो गालांबाय। अखा हादों दायो, लस जायोलै अखा हाब्ला, हाजिरा मावग्राफ्रा लाब जायो गाइसमोन। अखायावनो बानायदां नै भिडिअखौ, ओरैनो दैयानो रानखाया, नै बेफोर दैया रानखाया। आरो दा अखाया हाबाय, एबारथ' दैया नै बिथिंजायनाबो हाबबोनो चान्स मोनबाय, अवालाबो गालांबाय नालाय उसिब्लाथाय हाबनो चान्स मोनसिगोन आरो। बिथिं बेरा होथेनांगौ, अखाया गोसाथार। अ गाइसमोन बिराद गोसा हाबाय अखाया। नै गाइसमोन साबोदानथा, अखा हाब्लाथाय नै जिबौआ नै माबायदि माने इन्जुर गुदुंफ्राव हाबो। नै जिबौ दै नै नाय इन्जुर गुदुं, इन्जुर खना हाबना थायो नैबे जिबौआ। नैबे जिबौआ जाहैबाय इन्जुर गुदुं, इन्जुर खना खना हाबना थायो। दा अखा हादों नालाय बयबो साबोदानै था, न'नि इन्जुरब्लाथाय बिराद गिनांगौ। सिगाङो हाबफैबाय थायोमोन जोंनियाव, नैबेयाव थानाय समावथ' जिबौआ न' सिङाव हाबफैबाय थायोमोन आरोना। जिबौ दन्दा हाबफैलाय, नैबे जिबौआ बांसिन फैयोमोन। नैयो नै नै इन्जुराव सिथाबना दं नै ओइथिंजाय देखायनो र', साबोदानथा दा अखा बोथोराव बिराद जिबौ फैयो। नै बिथिंजाय गैया, इन्जुर सिङाव हाबबाय इयो, इन्जुर सिङाव हाबना दं। नै लान्जायाल' ओंखारना दंमोन, हाबलांजोब्बाय, हाबलांबाय। नैबे गोजौआव दङ बियो, नै गोजौआव, बे गोजौआव मोनगोन बे जिबौखौ। नै बेखौ बुखाबाय इन्जुरखौ। गिरलेक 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 गिरलेक। थ' गाइसमोन माने दहायनो जोबसिगौमोन, अखा हानानै।